सिगाङावनो आंनि चेनेल नायगिरि आइ आफा रायजो राजाफोरनिसिम आंनि अननाय खुलुमनाय सिबिनायखौ गोसो गोरबोजों बराय हरग्रोबाय। दा आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासे नायगोन आरो गोबां मानि बाथ्राफोरखौ मानि बुजिनानै लानो हागोन। आरो दिनैनि भिडिअआ बिराद इम्परटेन्ट आरो नायनानै ला। दा बिनि सिगां सिगां आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों लोगोफोर। दा नोंथांमोना दिनैनि दिनाव सानो नामा जोंनि बर' जाथिया बड'लेण्ड मोनबाय? आरो नोंथांमोना सानो नामा बे बिटिसिआव सान्थिया फैबाय? आरो नोंथांमोना सानो नामा जोंनि बर' जाथिखौ सोरबा गुबुन हारिफ्रा लासैनो नासयबोआखै? दा बेफोरखौ लानानै दिनै गोबां बाथ्रा बुंगोन। आरो दा दिनैहाय जोंनि बर' हारिनि गोबां इन्टेलेक्सुयेल बिथांमोनहा एबा माने बोराय बोराय बैसोनि आइ आफा रायजो राजाफ्रा दिनैहाय मानि थाखाय सिरि मोननो गोनां जाखो आरो बिथांमोना मानो बड'लेण्ड बिफिननांगौनि गोनां जाखो, जों बेखौसो सिन्था खालामनांगोन। जाय बोथोर आरो जाय समा जोंनि हारिनि थाखाय माने गाज्रि सम, बै समफोरखौ लानानै दिनै बोराय बोराय बैसोनि आइ आफा रायजो राजाफ्राबो दिनै सिरि मोननो गोनां जादों। मानि थाखाय दिनै माखासे समनि उनाव माने जोंनि बर'नि अलखदखौ दिनै बिथांमोना नुहुरदों आरो साननो रोंदों। आरो बेजों लोगोसे जोंनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि इयुन संसारखौ नुहुरनानै एबा इयुन लामाखौ नुहुरनानै दिनै बिथांमोनहा बैसो गैयाब्लाबो सिरि मोननांगौ जादों, फोथाराव ओंखारबोनांगौ जादों, बड'लेण्ड मुंखौ खुगायाव लाबोनांगौ जादों। दा बेफोरो मानि थाखाय रायजो राजाफोर? बेफोरो जाहैबाय जोंनि बर' हारिनि लोरबां दैदेनगिरिफोरनि थाखाय माने बेफोर प्रब्लेमखौ जों दिनै नुनो गोनां जादों। दा जिखुनु हक गोबां बाथ्रा बुंबाय। दा दिनैनि दिनाव एक्स भलान्टियार फर्सनि माखासे गिदिर गिदिर दैदेनगिरि एबा इन्टेलेक्सुयेल बिथांमोना रायजो राजाफोरनि सिगाङाव मा फोरमायनो सानदों, नैबे भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोनहा बुजिनानै लानो हासिगोन। आरो दिनै जोंनि क'क्राझार district all Bodo ex volunteer force अर्गानाइजेसना नैबे खोलाफ्ला गामिनि नैबे कमिउनिटि हलाव मोनसे मावसुमा एक्जिकिउटिभ मेल खुंनाय जादों। जोंनि हाबाफारि बायदियै, एक्स भलन्टियार फर्सनि अर्गानाइजेसननि हाबाफारि बायदियै जोंहा थांनाय 20 थारिखनिफ्राय 26 थारिखसिम दिल्लीयाव सेन्ट्रेल कमिटिया जोंहा मोनसे बड'लेण्ड सेपारेट स्टेट डिमान्डनि मेम'रेन्डाम हैनाय जाहैदों। दा बेखौनो जोंनि मिरु आफादा थांनाय 17 थारिखआवहाय मोनसे बरमानि बड'लेण्ड दरबाराव मोनसे एक्जिकिउटिभ मेल खुंदों आरो दिल्लीनि जेनाखि निउस रिपर्टखौ जोंनो फोरमायदों। दा बे हिसाबै मिरुनि बिथोन बायदियै जों जिल्ला हिसाबै क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबै जोङो गासै दिनैनि दिनाव आन्सलिक कमिटिनि आफादगिरि, नेहाथारि आरो जोंनि जिल्ला कमिटिनि गासै बिबानगिरिफोरखौ लिंहरनानै मोनसे एक्जिकिउटिभ मेल खुंदों। आरो दिनैनि बे एक्जिकिउटिभ मेला खोब गुरुत्वपुर्न आरो मोजाङैनो जोङो खुंफुंलांनो हाबाय आरो माखासे जों डिसिसन लानो हाबाय। खार'ना जाहैबाय जोङो थांनाय 25 थारिखआव, 20निफ्राय 25 थारिखआव जि मेम'रेन्डाम हैदों न'खर मन्थ्रि आरो प्राइम मिनिस्टारनो मेम'रेन्डाम गथायहैदों आरो hand to hand tribal minister Jual अरामनो memorandum गथायहैदों। दा बे रिपर्टखौ गासै सेन्ट्रेल कमिटिनि निर्देश बायदियै दिनैहाय मिरुनि आफादगिरिया स्वयं गावनो उपस्थित थानानै जोंनो फोरमायलांबाय। आरो बेजों लोगोसे जोंहा मिरु आफादा फेब्रुवारि मार्च मासाव मोनसे कनफारेन्स खुंगोन, टार्मिनेटिं पिरियड, बेनि सोमोन्दैबो जों गुवारै सावरायनाय जाहैबाय। आरो बेवहाय जोङो माखासे मिरुनि बिथोन बायदियै जोङो डिलिगेट्स लांनांगौ। आरो बेवहाय गोदानैहाय जोंनि आफादखौ स्ट्रं मजबुत खालायनो थाखाय इयुथ आरो वमेन्स अर्गानाइजेसन बाहाय दानाय जागोन। दा बिनि थाखाय जोंबो जिल्ला हिसाबै जोङो बेखौ इयुथ आरो वमेन्सखौबो लांनो जोङो थिग खालामनाय जाहैबाय। दा दिनैनि मावसुमा मेला खोब मोजाङैनो जाफुंलांबाय। दा बेनि गेजेरजों आङो खावलायदेरनो सानदों, जोंनि थांखिया उद्देश्यआ जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जेनाखि सिमां आलादा बड'लेण्ड सोरजिनाय आरो बर' जाथिखौ बुहुमाव मास्टार रेस मोनसे गेरेमसा हारि जेरै दानायनि सिमां, बे सिमाङा जाफुङाखै। बेनि थाखायनो जोंनि मेन मोनसेल' उद्देश्यआनो जाहैबाय सेपारेट स्टेट बड'लेण्ड। आरो बे सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ मोनागौमानि जोङो एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसना जोङो हाबाफारि लानानै जोङो सरकारजों जोङो जुजिलांबाय थागोन। दिल्लीयाव थांनायनि उननिफ्राय मा मोजां खबर मोनबोदों? दिल्लीनि जेनाखि निउसआ जोंहा सेन्ट्रेल कमिटिया फोरमायनाय बायदिबाथ' मोजां, मोजां मेम'रेन्डाम मोनो, मोजाङै ट्राइबेल मिनिस्टार जुवेल सरामा मोजाङैनो हब होदों। आरो जोंखौ दिल्लीयाव थांनानै माखासे हाबाफारि लानानै लोगो हमबाय थानोखौ खावलायदों, खोब मोजां। आरो बेखौ लानानैहाय बड'लेण्ड सोमावसारनायखौ लानानै रायजो राजाफोरनि सिगाङाव नोंथाङा मा बुंनो हास्थायो? बेखौ जोङो एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसन हिसाबै आं बेखौनो खावलायनो सानदों, बाहाय खुनु आफाद बा गासैबो संगठन आफादखौ बाहाय फारागथि लायालाबानो जोंनि बे हाबाफारियाव आं मदद होनो थाखाय बयखौबो खावलायदों। आरो लोगोसे जोंनि बे बड'लेण्ड डिमान्डनि गेजेरजों माखासे बड'लेण्ड जेनाखि सिगांनि आन्दलनाव आन्दलन खालायबोनाय माखासे जोंनि दावहारु बिथांमोना जेलाव जोबजानानै दङ, दासिमबो गवाखै। दा बिथांमोनखौबो नैबे बड'लेण्ड सोमावसारनायनि गेजेरजों सरकारखौ बिथांमोनखौ उदां खालायनो थाखाय आं आफादनि जानानै खावलायनाय जाबाय।